नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय गासैबो आसामनि रायजो राजाफोरनिसिम जोङो जासिबाय। दिनै गरामारि ओनसोलनि नैबे बाथाबारि गामिनि जे गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव गरामारि बर' थुनलाइ आफाद, गरामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरामारि खौसेथि बर' सुबुं आफाद मोनथाम आफादजों लोगो नांनानै जि मोनसे बैसागु बरायनाय फोरबो बिथांमोना खुंबाय। जोङो सोब गोजोननाय मोनदों। बिसेसके बे गरामारि बायदि ओनसोलाव बिथांमोना जि 520सा मोसाग्रा लानानै बैसागु मोसाबाय, बे मोसानाया खोब बाख्नायथाव। जोङो बुंनांगोन जे बैसागुआ खालि फोरबोल' नङा, बैसागुनि गेजेरजों जोङो बर'नि राव हारिमुफोरखौ फोथांनाय आरो फेहेरनाय बेनि खामानि मावो। जेरैहाय बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, धोरोमजों लोगोसे जोङो जोंनि बर'नि जे राव हारिमु बेखौ बेजों हमथानानै लाखिनाय, फोथांनाय आरो फेहेरनाय बेनि खामानि मावो। आङो गरामारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बायदि नैबे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय। दिनैसो जों नुनो मोनदों बेयाव मोनसे समायना रमायना हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिया बेखिनियावनो थोजासे होननानै नोंथां बुङो? बेखिनियाव थोजासे नङा। दिनै बैसागु, जिहेतु बैसागुआथ' रंजानायसो, दिनै रंजानाय हाबाफारि बियो। रंजानायजों लोगोसे हारिमुखौ जे बिथांमोना देखायदों, आं दहायनो होनदों बिसेसके गरामारि बायदि ओनसोलाव बेबायदि हाबाफारिया खोब बाख्नायथाव। जोङो गिबियावनो दुलाराय आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो नोंथांमोननि चेनेलनि द्वारा जोङो फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जोङो सनितपुर जिल्लानि बे गरामारि ओनसोलाव जोङो बे बर'नि राव हारिमु थुनलाइखौ जोङो बोखांफिननो थाखाय जोङो नारा नाथा नाजानानै गिबि खेबनि थाखाय गरामारि दख'रानि मोनफ्रोमबो बर'नि आफादफोरा जथायै जोङो बे बैसागु फोरबोखौ खुंदों। आरो बेवहाय जोङो 500नि गोजौआव मोसागिरिफोरखौ मास मोनसे बिथांमोनखौ बैसागु फोरोंनानै, बैसागु मेथाइ, बैसागु मोसानाय फोरोंनानै दिनै जों बाथाबारि गामिनि बे गेलेग्रा फोथाराव बिथांमोनखौ ज' खालामनानै जोङो मोनसे बैसागु बरायनाय फोरबो हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव गरामारि ओनसोलनि मोनफ्रोमबो गामियाव बे बैसागोनि जि मोनसे बर'नि जि दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, गाननाय जोमनाय बेफोरो गासिबो फैफिनजोबगोन होननानै जों आसा खालामदों। आरो इयुनाव जोङो राव गोमालांनाय, धोरोम गोमालांनाय, गाननाय जोमनाय गोमालांनाय बेफोर गासिबो फैजोबगोन होननानै जों आसा खालामनानै इयुनाव मोनफ्रोमबो गामियाव जों बैसागुखौ बिदिनो खुंबाय थागोन होननानै जों आसा खालामदों। दिनैनि नैबे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लादों? जोबोद बाख्नायथाव। रायजो राजाफ्रा गमामायैनो बिथांमोना जोबोद सहाय खालामदों। गावसोर रायजो बिथांमोनहा रां थाखा फैसा होनानै, गावबो लोब्बा जानानै गामिनि रायजोफ्रा जेरैबायदि नारा नाथा नाजानानै दिनैनि बे बैसागु फोरबोखौ बिथांमोना जाफुंहोदों होननानै जोङो आसा बुंनो हायो। बे हाबाफारियाव नोंथांमोना आलासि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बिबानगिरि बिथांमोनखौ लिंदोंमोन। नाथाय जिल्लानिफ्राय सफैनो हादों। मिरुनिफ्राय जिहेतु बिथांमोनाबो मिरुआव बैसागु बरायनाय हाबाफारिखौ खुङो, बेनि थाखाय बिथांमोना एसे फैनायाव उसुबिदा जाबाय। नाथाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म बिथां मोननो हादों। आरो लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी सारखौ मोननो हादों। आरो लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैखौबो जों मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। गरामारि ओनसोला सनितपुर जिल्लानि बर'फोरा थानाय मोनसे बर' मैखोम ओनसोल। नाथाय बे ओनसोलनि बर' फिसाफोरा गोबाव समनिफ्राय असमिया राव रायज्लायबोदों। श्रीमन्त शंकरदेवनि संकरिया धोरोमखौ बेहाय फालिबोदों। नाथाय माखासे समनिफ्राय जों नुनो मोनदों बे ओनसोलाव गोबां समाजारि गुस्लायनाय फैबाय। आथिखालाव बर'नि आंगो बाथौ धोरोमखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बजबनानै जिउ खुंदों। आरो गिबि खेबनि थाखाय बेहाय दिनै जोबोद बुरजा बिसानाव रंजालि बैसागो बे फोरबोखौ बिथांमोना फालिदों बेहाय। आरो बेयाव दाफ्रोमबो गामिनिफ्राय बेहाय 500निबो बांसिन बर' हिन्जावसाफ्रा जयैनो बैसागो मोसादों। दा जों बुंनो हायो जे बे सनितपुर जिल्लानि गरामारि ओनसोलनि थागिबि बर'फोरनि बे मोनसे हारिमुवारि जावरिखांनाय आरो धोरोमारि जावरिखांनाय, बे बर' हिसाबै गावखौ सिनायथि होनायनि, बर' हिसाबै गसंनायनि
जिउ खुंनायनि मोनसे गोदान जागायजेननाय मोनसे गोदान रोखोमनि ससियेल रिभुलेसन बिथांमोना लाबोनो हादों बेनिखायनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आं खावलायगोन बे सनितपुरनि गरामारि आरो लोगोसे गुबुन गुबुन बर' गामि ओनसोलफोराव माने बैसागो फोरबोखौ जोबोद गाजा गोमजायै बेबायदिनो फालिथोंसै बर'नि हारिमुखौ अनसायथोंसै आरो मुलुगाव जों मोनसे सोदोमस्रि गोनां हारि हिसाबै गेरेमसा बर' माहारि हिसाबै सिनायथि होनो आवगायबोदों बे ओनसोलाव गामि मोनफा मोनफायाव बैसागो रंजाबोदों बिथांमोना सिगांनिफ्राय नाथाय बेबायदि खौसेयै जथायै दाबसेयाव ज' जानानै बेबायदि एफा मोनसे गिदिर हारिमुआरि रंजाथाइ फोरबो बैसागो फोरबो बिथांमोना खुंबोफेराखैमोन दा बे गिबि खेबनि बिथांमोननि खुंनाय आरो बेहाय 500निबो बांसिन बर' आइजो सिख्लाफोरा बैसागो मोसादों गामिनि रायजो राजा मानसिफोरखौ बेहाय जों नुनो मोनदों 80निबो बांसिन बैसोगोरा सुबुंफोरखौ जयै समाजा मान होदों खुलुमदों बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि लानाया बे ओनसोलनि जारिमिनारि जाथाय